जों ओंखारदोंना फ्रेम ना ट्रेम जाय मानसिया हगारदों नाम खारिदों खामे हाराथारा सौखायजों गोसाखादां हाथाय थाथाय थाइबिस दं सौख्रुबजोबनानै गहोजोबगोन आं जों ओंखारनां बिराद रागा जोंदां सिगाङावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आब' सनिया कुइन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। स' लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो नुखाबाय दं जानांगौ, बयजोंबो मिथिजाखानाय सनिया कुइन बिथांमोननि हाजबेन्ड वाइफनि मोनसे गाज्रि सावगारि गोसारगासिनो दङ आरोना ससियेल मिडियायाव। नाथाय बिथांमोननि बे सावगारिया रियेल नंगौना नङा बेखौ गोबांथारानो मोनथिबाय आरो गोबाङानो मोनथियाखै जानांगौ। बेनि सायावनो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों आरोना। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। स' लोगोफोर, सनिया कुइन बिथांमोननि हाजबेन्ड वाइफनि गाज्रि सावगारि गोसारबाय थानाया नङा होननानै सनिया कुइन बिथांमोना मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरखाबाय। लोगोसेनो जाय भाइरेल खालामदों बिथांनि सायाव गोख्रोङै एक्सन लानो थाखाय सिगांबोदों आरो जाय भाइरेल खालामग्रा बिथांनि सायाव मा बुंहरखो नोंथांमोननो भिडिअखौ ससे दिन्थिनानै होनि, नायनानै लाग्रोबानो जाबाय। आं दिनै भिडिअ लाबोनाया जाहैबाय ओरैबायदि मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम जादों। बे प्रब्लेमखौथ' सोरबा सोरबा नुबाय जाखानो हागौ। लासिं सिंनि बाथ्रा माने सोर इसिबां बिदि हिम्मत दङ बिदि खालामनाय, इडिट होनांगौ ना मा होननांगौ बुजिनोनो मोनला आं। सोर मानसिया बिदि जोंखौ होनानै बिदि भाइरेल खालामदों। ओमफ्राय बेखौनो आरोना फुरा माने कनफिउज। ओमफ्राय आङो नुनायाव मैया नुनायाव आं शक जादों। आंनि हाजबेन्डनि लोगोफ्रा हरनाय जादों। ओमफ्राय बिसोर बुंहरदों आरोना बेखौथ' नोंसोरबायदि नुवा, फुरा फेसआव अबेबा ग्लिन्स बायदिबो जायो, हमनोनो हाला मा बेबा। आरो एखे एखेथ' जोंबायदिथ' मारै जानो हानो, माने एसे माने सिमिलारिटि दं आरो बेखौथ' इडिटसो खालामदों आंनिबाथ', आंनि मथेबाथ' नोंसोर नायबा नुनो हागोन लोगोफोर। मोजाङै नायोबा जोंबायदि नंखाथारा। ओमफ्राय मोजाङै नायथारबा मिथिगोन आरोना। ओमफ्राय फेस वेप खालामदों आरो बेनाबो हाथाया फेरखंजोब। दालाय हौवा खेनसे मिनिलायनाय गैया होमबा? हाथाया देखना हियेन बेना हाथायानो फेरखंजोबखा। बेना हाथाया फेरखंजोबखा। ओमफ्राय जे मानसिया जोंखौ नाम खारायदों बे मानसिखौथ' ओरैबायदि पानिशमेन्ट होगोन, मोनखागोन। बे मानसिया फेसबुक हगारदों, माखासे मानसिफ्रा जेसेबां शेयार खालामदों मादों जोंनि नाम लायाखै आरो जोंखौ सन्देह खालामदों बिसोर नामा होननानै सन्देह खालामदों आरोना। खिन्थु बेथ' जों नङा, नंखाथारा। जोंनो नायनानै आङो जेब्ला नुदों आंनो शक जादों। आंनो बिखाया गुरलुब मोनलायदों आरोना। आयु मारै एफा गाज्रि खामानि सोर मावनो हानो, एफा गाज्रि भिडिअ सोर बानायनो हाखो। बोरैमोनलाय नों लोगोफोरबा सोर बिसोरलाय होननो औ आंथ' डाइरेक्ट सोर बिसोरलाय होननानैसो आं शक जादों। आं जेब्ला भिडिअखौ नुदों अ माय गड सोर बिसोरलाय होननानै आं शक जादों आरोना। आरो आंना गुस्टि गोजौ मल दंखायो, बे हिन्जावनाव गैयामोन। आरो बेयो गल्ड चेन गानदोंमोन, बेबो आं गाना। आरो आं आसान सानखा गानखायो। ओमफ्राय आंना हाजबेन्डनाबो हाथाय फेरखं दंखायो आरोना। ओमफ्राय बडियाबो मिलाया, जेबो बडियाबो मिलाया। बे फिगारलेस अमा माजों बोनांगौ रुजुखो गोदावखौ। मेगनाथ' अबाव थायो मानसिफोरना? मेगन खाथि खाथियाव थिमा थायो नामा? आंनाबो बडिया मिलाया, ओरै खाथियाव फै। आंनाबो बडिया मिलाया, बेनाबो बडिया मिलाया, जेबो मिलाया। ओमफ्राय मोखाङा एसे ग्लिन्स जादों आरोना, एसे ग्लिन्स जानायबो नुदों। इडिट खालामदों नङाला जोंबायदिथ' अबे जायगानि जोंबायदिथ' एसे एखेहां, बेथ' इम्पसिबोल। माने कि बे बा आंबो सेम जानो हानाय नङा, जोंबायदि एखेथ' थानाय नङा। बेथ' अभियासलि आंनिबाथ' इडिटिंसो आंनि मथेबा। ओमफ्राय सोर खालामदों बेखौ नोंखौ मोनबा हले नोंना बहुत गिदिर प्रब्लेम जागोन। ओमफ्राय बेखौथ' बाथो, नोंसोर अबे ग्रुपाव शेयार खालामलायगासिनो नोंसोरसो, आं मिथिला। सोरबा सासे थागोन बे, आं बे मानसिखौ नांगौ। आङो दा प्रेम होननायखौ बुंदों, मामोन बेना? जनिसु ना मामोन बेना? प्रेम सिन्समोन गोदोहाय। बेना गोदोबो फेक एकाउन्ट दंखायोमोन। बे मानसिखौ आं वार्निं हरदों दहाय। ओमफ्राय बे मानसिया आंनि हाजबेन्डनि नाम्बारखौ मोननानै फन खालामदों। सोरनिफ्राय मोनखो? आंनि नाम्बारखौ मोननानै बे प्रेम होननाया, जनिसु ना माबा होनो, बे मानसिया ओरैबायदि दाय मावदों। माने कि बे मानसिया आंनि नामखौ लानाङामोन, सनिया कुइन होननानै। ओमफ्राय बे मानसिया आंखौ फाननाय बायदि जादों कि बेफोर भिडिअखौ नांगौबा आङो फल' खालामनाय मानसिफोरनो आङो हरगोन होननानै। औ
माने एमबि जोबजोबलायबायनो भिडिअ हरै हरै एमबि जोबजोबलायबाय भिडिअ हरै हरै आंखौ बदनाम खालामदों मिन्थिया गारा बियो बिदि मालाय मानसिखौ बिदि बदनाम खालामनो नाङामोन जों नंखाथारा ओमफ्राय मोजाङै नायोबा मानसिफ्रा सिनायखाथारगोन आरो ना बे इडिटिंसो होननानै आंनिबाथ' मथेयाथ' इडिटिं खाथार ओमफ्राय आंनि नामखौ खारायदों बियो ओमफ्राय गाव आं वार्निं होनायाव बे आंखौ गिनानै आंखौ आब' फार्स्ट टाइम आंखौ खेमा होदों होनना बुंदों आंनाव गासिबो प्रुफ दंजोबो आंनाव गासिबो रेकर्डिं दंजोबो रायलायनायनिबो आंखौ मानो नों भिडिअ'आ एसेबां फानबाय नोङो जेरेखम नों आंखौ फेसबुकाव आंखौ ससियेल मिडियाआव फानदों ना आंखौ बिदिनो ससियेल मिडियाआव खेमा बिनांगोन नङाला नोंनि थाखाय प्रब्लेम जागोनलै फ्रेम होनखादों नों आंखौ फनबो खालामदों नोंनि भइस रेकर्डिंबो आंनाव दंजोबो ओमफ्राय गासिबो नों आंनि नाम थाम होनाय गासिबो इमेज आं स्क्रिनशट लाजोबनाय दंखायो आं बेखौ दा लोगोफोरनो देखायखागोन आरो ना देखायजोबखागोन आरो ना बेखौ गासिबो आङो अन दा स्क्रिन देखायगोन आंनि नामखौ नोङो खारायनाङामोन मिन्थिया गारा नों मालायनि नामखौ बदनाम खालामना ओरैनोबाबो मानसिफ्रा ओरैनो जानला मोनला होनखायो आरो सोर इडिटिं खालामदों बे मानसियाथ' ओरैबायदि मोनगोन ना होनखादों आं आरो नों प्रेम नोंनो खालामदों ना मादों आं मिथिला खिजान नोंबो जानो हागौ मानेकि नोङो मोखां सोलायलायबाय थायो माबा माबि खालामबाय थायो भिडिअ गोदोबो नोंना फेक एकाउन्ट दंमोन नों मानसियानो एसे क्रिमिनेल टाइपखासो ओंखायनो खिजान नोंबो इडिटिं खालामनो हागौ आरो आंनि मथेबा आंथ' ओरै जोंखादोंना फ्रेम ना ट्रेम जाय मानसिया हगारदों नाम खारिदों खामे हाराथारा सौख्लायजोबनो गोसो जाखादां हाथाय थाथाय थाइबिस दं सौख्रुबजोबनानै गहोजोबगोन आं जोंखादों बिराद रागा जोंदां गोदाव सोराव मोनसे फिसायावनो एथ'बां फेमास दिनै भाइराल नै मुगुना बिसिफाय भाइराल जादों मादों न'आवबो सहैबाय बिदा सोंहरबाय बिदा नायना बुंहरबाय बे मानसिखौ हमहरबाय हमबायबो मोनबायबो आंनि नामखौ बोरै मोनखो फन खालामबाय सरि थरि बिहरबाय माबाय दाया मावखांनानै सरि बिबा जागोन नामा दाया मावखांनानै सरि बिबा जाया जेरै ससियेल मिडियाआव फेमास खालामनानै भाइराल खालामदों दा बदनाम खालामदों बिदिनो सरि बि नङाबा नायखा नोंखौ बिराद फिसाखा सौख्रुबजोबगोन आङो आरो अबेनि क'क्राझाराव थाहैनो नामा थिथागुरि साइडथिं मोनथिजोबखायो आं बे क'क्राझारनि जा चिरां जा मोनगोन बे खाथिनिखा ओरैबायदि जोंनो आङो लासिंसिं बदनाम खालामनानै सरि बिहरदों पार्सनेल फन खालामनानै सरि बिहरदों ससियेल सरि बिमा बिदि नङाबा खोथाया बोरैबा जागोन नोंसोरो फेसबुकजों ग्रुपजों रानलायलायदोंना भाइराल उमुमोन नोंसोरबा अबे गुगोलाव सार्च खालामनानै फन भिडिअ नायनानै एखे नुखो इदिट बानायदों गाज्रि भिडिअ नायनानै जोंनि मोखांखौ होदेरदों ओमफ्राय जे बे भिडिअखौ नुदों बे भिडिअआव बे हौवाया हिन्दी रायलायनाय दंलायलाय नोंसोर लोगोफ्रा मोजाङै खोनासंबा बे हौवाया भिडिअ बानायनाय क्या माबा मोनसे हिन्दी रायलायनाय दंलायलाय आरो ना ओमफ्राय रुमाबो आंनि रुमखौथ' आं ब्लगिं खालामा आंखौ बयबो मिथिखायो आंनि रुमा माबायदि गोदाव सोराव बिदि भिडिअ खालामनानै हगारनाङा ओमफ्राय बे मानसिया आंनिबा बर'आनो जागोन फ्रेम जागोन ना मा जागोन आं मिथिया खिन्थु फ्रेम नों हगारदों नालाय नोंनि दाय बे ओइ मा रज'ल'था फ्रेम नों हगारदों नालाय नोंनि दाय बे नों आंनि नामखौ खारायदों नोंनाव ओरैबायदि बेबो मोनसे क्राइमसो उइदाउट एनि पारमिसन नों मालायखौ बिदि हगारलाबायनो हाया बेबो बिराद गाज्रि भिडिअ नों हगारदों नोंखौ आगोलनिफ्राय नुबाय थाखायो आंनि माबा माबि हगारखानाय आंनि कन्टेन्टफोर आं थेवबाबो जेबो होनामोन खेनसेबो आं नोंखौ रागा जोंखादों बिराद रागा वार्निं होखालायनाय दं आं नोंखौ आरो दा नोङो आंखौ बिदि गोदाव सोराव मिन्थिया गारा माने मोनदों नालाय मोनदों ओरैबायदि नोङो हगारनांगौ माने हगारनांगौ नोङो ओरैबायदि आं मिथिनानै इडिट खालामदों ना नोङो गोसो जानानै मालायनिखौ हगारदों ना मादों नोंसोर मिथिलायसिगौ खिन्थु नोंना मोनसे दाय दङ नोङो आंनि नामखौ लानानै हगारदों ओमफ्राय मानसिफोरनि सिगाङाव आंखौ नाम लानानै फानदों आरो ना नोङो भिडिअ नांगौबा बिदि माबा लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय आरो हमदां मोनखाबाय नंगौना नङा लोगोसेनो दायो जाय भाइरेल खालामदोंमोन बिथाङाबो निमाहा बिफिननायखौ नुनो मोननाय जादों सिगाङावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आब' सनिया कुइननिसिम आं मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन ओमफ्राय भिडिअ आपल'डथ' नङा फटक आपल'ड मोनसे फेसबुक ग्रुपनिफ्राय मोनदोंमोन आं फटकखौ ओमफ्राय मा नाममोनथाय आंबो स्क्रिनशट खालामनो डाइरेक्ट बिनि केपचारखौ लाबोना फरवार्ड खालामना होदोंमोन ओमफ्राय आब' सनिया कुइननि टेग थाफादों बेवहायनो आंहा एसे मिस्टेक जाबाय माने आंना रेस्ट्रिक्ट नांनानै मैया मोनानि 10 गेवखादोंमोन फेसबुकआनो ओमफ्राय दहाय नुनानै आपल'ड होबाय आं बयबो आपल'ड होबाय थादों सनिया कुइन आब'नि मोनसे नामा थाफादों आरो टेग जानानै फरवार्ड बेनो आंना दा जारलाया बयबो होनायखाय होदोंमोन आं सिगाङावनो निमाहा बिनाय थाग्रा ससियेल मिडियाफोरनि सिगाङाव बे भिडिअआ आब' सनिया कुइन नङा आरो गुमैबो नङा आंबो कनफिउस जाखादों माने नङा होननानै बे थेवबो फरवार्डआव थाफादों सनिया कुइन टेग बेनो एसे गाज्रि जानाय जादों
सिगाङावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय अननानै बयबो सानफिनबानो जाबाय नायनानै सिनायखायो आब' सनिया कुइन नङा आरो गुमै नङा होननानै। स' लोगोफोर बेजों लोगोसेनो दिनैनि बे सुंद' आपडेट भिडिअ'आबो बेखिनियानोमोन। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।